Boray sor gamsa labodan sor dress labodan nanya duya. Nang duya. Ha? Dress labakai. Labodan. Dubai ka thanda na nama. Ma जानो फैदोंलाय? फ्राइड राइस नामा? आं अमा बेदरनि पिजा जागोन। आलफ्रेडा जाना देखायदों माबायदि खद नंगौना नङा गोथाव नंगौना नायनांगोन ना। अमा बेदरनि पिजाखौथ' सिंनि फिलखौ एसे देखायदों नामा? स्टुडियामफोरलाय। आयौ गोसो बायदि जिराय गारिफ्रा मोनफैबाय नै बलेर'सो नामा बिथिंबो वाह माजोलै फाग्लासो जियानो जा जों बेजों थांनो नागिरनाया बेनो सरलपारा क'क्राझार बेयाव ओरैनो जास्ट बेरायनो थांनि अखा बोथोरबो होनजाया दा अखाबो हाद्रायाखै सान्दुं दुंद्रायाखै जियानो जा जों दा बेजों थांसै बेरायनो एसे ओमफ्राय फेमिलि मेम्बार्स होननांसिगोन गासैबो बिसोरो गासिबो आरोना फेमिलि पिकनिक बेलाय सरलपारा ना मा होनो दिनैसो फार्स्ट टाइम दा जागा ओरैनो देखायनो थां नांनाय नङा ना बेयाव माबा लायो नामा बेसेबां लागोनबा बिराद गिदिरखा नै अमाया मासे देनजार गिदिर ओरै उन्दुना दङ आं गंसेयाव 100 लागोन नामा कारखौ जोंनि कारखौ बाइकआ 100 ए होमबा कारा 200 ए थ' फैसा लायो आरोना बे गेटआव ओमफ्राय जों दा बेयाव एन्ट्रि खालामनानै होलांसैलाय सिङाव गोबाजोबोना मानसिफ्रा आयु भिउखौ नायदो समायना जाना दंथारोलै सान्दुंबो गैया माबो गैया बिराद मोजां नुदों माथो आयु सरलपारा ना मा होनो जागाव आइ लाभ सरलपारा होदोंनो बेखौबा सोर बुंखो दाबा आइ लाभखौबा मिथिलायलांला जायखिजाया लिरना दोनदों आरोना मोजां नांदोंलै सरलपारा जागाव जायगायावथ' मोनफैबायलै बिराद मोजां नांबायलै थान्दा गुसु नै दैया गामसा लाबोखादों बेयाव बारदोंसै आं दसे थानानै बे गारिखौथ' दोनबाय मालाय बिथिं नै ड्राइभारा ओमफ्राय जों बेयावनो फैदोंमोन आरो गंसे फैबावनो दङ ओरैजाय बेयाव बिसोरो पार्किं खालामबाय मानसिफ्राबो थाबायनासो फैबाय जों दिनैनिफ्राय सानैसोआ नै बिथिं दा जायफोर फेमिलि फैदोंमोन जयैनो जों बेयाव दायो दुगैसैलाय आं बारनि गामसा लाबोदों आं हारसिंसो दुगैगोन बिसोरथ' दुगैनाय नङा आयु मोजां नांदोंलै सरलपारायाव दिनैसो फार्स्ट टाइम फैदों दे हागोन आयु नै मोजांथारलै बोरै सोर गामसा लाबोदों सोर ड्रेस लाबोदों नानिया दुगैया नों दुगैया हा ड्रेस लाबोआखै लाबोदों दुगैखा थान्दानो नामा बिराद मोजां जागोनथ' दैयाव गोजावलांनो ना मिमि होनो फंबायासो रानग्राया लागाव हख्लायनोसै मा जानाया जेसेबां हायो एसेबां जानांगौनो जाजोबना दोनबाथाय गैला बिसिखिनिया मोनजाला नै बेखिनिया बेसेबा मानसि दङ बिसिना साहा लोंखाबाय खिन्थु जायाबाबो जेबो नंला बेसेबां जानो हायो फंबाय सारायसे हख्लायजोबदो होमबा नैखिनिखौ हख्लायजोबदो बेखिनिखौ जाजोबनोसै लागाव रानग्राया समायदोंथ' वेटार जानो सरलपारायाव फैनायनि फंबायखौनो केमेरामेन खालामसै आं बेयाव एसे गोजोमसै आं उपाय गैला मानो होनना बुंबा फार्स्ट टाइम फैनाय नालाय एसे गोजोमनानै थांसै सिख्लाफ्रा खिन्थु बिराद साफा फैयोलै आयौ नै बिथिंबो खिन्थु जोंना फेमिलिफोरजोंसो फैनाय नालाय इन्जय खालामनो मोना बारा लोगोफोरजों जयै फैनाय मोनबा टेनसन गैयामोन जायगाखौ मोजां नांदों दुगैनो दैया बिराद साफा एसे गोजोमसै आं बेयाव गरमा अभारलै गाइस खिन्थु भिउखौलाय एसे मोजां नाङोना नै सरलपारानिखौ मोजां नांसिनो भिउआ साफा आरो हासुनबो ओंखारनो दै सिङाव हासुनसै आं मानसिफोर दंसैना सिख्लाफोर मोदोमा बुदिया देरबायलै गाइस उपाय गैला लानांसिगोन खिन्थु दैया बिराद अभार स्पिडाव माबादों फैदोंना बिराद मोजां आयै इसोर बारनो हागौमोन अन्थाइ सोमनायखौ नायजोबसो बारनो हानाय नंला बेयावनो गोजोबसै सिगाङाव गुसु मोनलायलायला आलासो सिख्लाफोर नोंथांमोनहाबो फैदोलाय मालाबा जयैनो बेयाव दुगैनो आं फुलि हरबा सोरबा फैबाय बेयावनो गोजोनसै आं मोजांलै आयौ
हाब थान्दा दैया मोजां ओमफ्राय गाइसोरो माने बेनिफ्राय थांनानै डाइरेक्ट दायो बे हाग्रामानि माबा रिजर्ट दङ बाथौ खेराइ रिजर्ट नामा बेयाव अमानि पिजा जानो थांगोन दायो अफार होगासिनो जाय गारिखौ लाना फैदों जोंनिखौ बिसोरो जेसेबां हायो जा कम्पिटिसन होनदों बिदिबाथ' मोजांसो आंनाव जानाया देन्जारखा गाइस दायो जोङो बाथौ खेराइ रिजर्टआव डाइरेक्ट लोगो मोनगोन ना मोनगोन दे मा जानो फैदों नोंलाय फ्राइड राइस नामा आं अमा बेदरनि पिजा जागोन आलफ्रेड जाना देखायदों माबायदि खद नंगौना नङा गोथाव नंगौ नङा नायनांगोन दा अमा बेदरनि पिजाखौथ' सिंनि फिलखौ एसे देखायदों नामा स्टुडियामफोरलाय आयौ गोसो बायदि जिराय जा बैने खाथियाव थांबासो मोजां नुसिगोनलै गाइस गोजाननिफ्रायबाथाय मोजां नुवाखै एसे खोमसिनो हरगासिनो स्टेजआबोथ' देन्जार फाग्ला स्टेज प्रग्राम जाखायो नोंथांमोना मिथिखायो दा बेयाव हा फार्स्ट टाइम हाबफैबायलै दिनै ओमफ्राय माबा माबि प्रग्राम दङनो दिनै ओरैजाय स्टेज प्रग्राम नामा मा होनो दिनै ईदबो ना ओमफ्राय बेयाव बिसोरनो लान्जाय जाग्राफ्रा बिसोरो प्रग्राम फाथिगोन आरोना दिनै बेयाव जोंबो ओरैनो जास्ट दिनैनि दिनावसो हाबफैबाय खनसे नायनो फार्स्ट टाइम दे आङो बेयाव फैनाया ओमफ्राय जिरायग्राफोरखौथ' नायदो आयु जि स्पेसियेललाय बाथौ खेराइ रिजर्ट ना मा होनो फार्स्ट टाइमलाय इसोर आयौ मोनसेयाव हाबनोसै जों गासैबो ज'यैनो जिरायनोसै मा जायो मा जाया जायगाफ्राथ' आयु स्पेसियेल खालै जानला मोनलाफ्रा हा टेबोलाव ओइ जिरायनो हामगौमोन नै जायगायाव ओइ नैबे मानसि जिरायसोनायाव बेयाव मोजां जागौमोन टेबोलफ्राव जिरायनो ओमफ्राय गेलेग्राफ्रा नै बिथिंजाय खाथियावनो दङ नै बे मोनथिंजाय गथ'फोरनि गेलेग्रा मोजां नांदोंलै दिनैसो फार्स्ट टाइम हाबदों जों फेमिलिफोरजोंसो बेबो गाव हारसिंथ' फैनानै हाबफैयाखैनो आं सानसेबो मोजां नांदों ना आयौ देन्जार फरेन कान्ट्रिफोरनि न'फोर बायदिसो नुखायो नै फरेन कान्ट्रिनि न'फोर बायदिसो नुखायो न'फोरनि स्टाइलफोरखौ नुयोना हा जानोथ' जिरायबायमोनानो लादोंमोन ना बोरै ओमफ्राय लाबोग्रायालाय बोरै हा मानसिया गैया बिराद मोजां खिन्थु नै देगार सेगार थायो ओरै हाला हासि जा बेदरफोरखौ ना देन्जारलै स्पेसियेल नायसिगोन दा नायदो नाया हा मा जानो बेदर जाखायो नामा बोरमा नामा मा बुस्थु चिकेन ललिपप जायो जों बेनिफ्राय थांफिनसै माबा जानो नागिरदोंमोन खिन्थु दिनै ईदनि नामा बिसोरनि स्टाफखौ बन्द' होदोंनो जाहैबाय मेनेजिं थांदों वेटारफोरखौ आरोना ओंखायनो जेनेबा होफैग्राबो गैया रावबो गैया बेनि थाखायनो दा आरो बिबाबो मोननाय नंला बेसेबा बुरजा रुम बेसेबा गोजान बेयाव बोरै बिनो मानो स्टाफ गैया ओंखायनो जों बेयाव जाला थ' बेनिफ्राय थांफिनसै माबायावसो हाबहैसिगोन बबेयावबा महामाया ना मा हटेल दङनो थ' बेयावसो हाबहैसिगोन आरोना थ' ओमफ्राय बेनिफ्राय जानानै जोङो ओंखारलांसै मा होननो उफाय गैलाना खिन्थु आं नैयाव जानो गोसोमोन आरोना दिनै अमानि पिजाखौ दा जानाय नंला होनसिगोन ना नेक्स्ट बाराव फैनोसै जानोसै माथो आरो नङा होमबा गाइस जायगानि सिखा बेलाय बड'लेण्डसो होननांसिगोन